লুকনি বাগে লুকুরক তাবক সারা ত্রিপুরানি বরন্দর নুখনা চারিদিক থেকে আছে হাজার হাজার বরক ফাইমানি जों केबना गारि फिरि रैमाया केबना वागनि लोन पुलनि लोन टंनि लोन खोतों बांनाय हिनै जों कनफारेन्स हलाव लाङै जों मिसिल खालामैया सुदु एनाउन्स खारिका जारा त्रिपुरालेण्ड हामजांनाय आगरतलायाव फैलायदो दानि जा पकेटनि रांबाय गारि रिजार्भ नावै फैलायगा त्रिपुरालेण्ड दाबियो खरां मानजुरु फाइमानि बागै सहयोगिता फाइमानि बागै चुबा फाइमानि बागै जों आईपीएल त्रिपुरालेण्ड सम्माननि बागै चेष्टा नाखा लाई थांनानै सालो ओ चेष्टा फेलियर रंखा आगामी दिनते आईपीएल त्रिपुरालेण्ड दाबिनो केबोनि बापेर सम्पत्तिया केबोनि हिम्मत करै त्रिपुरालेण्ड दाबिनो तै कासैना रगै मानाय पार्टी आईपीएल प्रेसिडेंट अपने बागै तिनी निसिमी प्रेम कुमार यांग हामबाय याकरै थांनाय दं केबो हामबाय मारवा लायै फोन खालायलाय दं पार्टी आईपीएल तिनी जोंबो फाइनालि मचुङै भाइस प्रेसिडेंट सजतनि बागै जों दरजा खोला बसंत देवबर्मन हामबाय पार्टी आईपीएल जीएस सपन देवबर्मन ते फाइमन खानि फाटाल हातनि हानि एनएसनि फाइमन परिस्थापनाची सरळ बनवा हामबाय ते पार्टी आईपीएल तिनी